खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 एप्रिल 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन गोसोआव मोजां आरो गोथों साननो रोंगोन गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन वृष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरबाया नोंनि सायाव गाज्रि नोजोर होनो हागौ बहाबा रां इनभेस्टमेन्ट खालामोब्ला खहा जागोन सांग्रां जानाया गाहाम दिनै गलाब गाबनि सि गानोब्ला मोजां जागोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां आया बांगोन फालांगियाव मोजां बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गोसोआव मोजां आरो गोथों साननो रोंगोन गोबां थांखि लानो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन आरो रमान्टिक जागोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन फरायसाफोरा दिनै मोजां फिथाइ मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बिदा फंबायजों अनलायगोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जागोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन आया बांगोन रांखावरियाव जोबोर मोजां जेनिबो आंखाल जानाय नङा फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन फरायनायाव गोसो दुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन सिंह राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि साननायफोरा देबर नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांगोन देहाया मोजाङै थानाय नङा गगा एबा लोमजानानै लोरबां मोनगोन गुबुना नोंखौ गाज्रि नोजोर होखोमागोन सोरजोंबा रायखोमा जानो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ गुबुनखौ बारा दाफोथाय बिमा बिफानि अननाय मोनगोन फालांगियाव बारा रिस्क लायैयानो गाहाम कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन गोदान माबा मोनसे मावनो गोसो जागोन नाथाय जाफुंनाय नङा गोसोनि साननायफोरखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना गाज्रि नोजोरजों बुजिगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन फालांगियावबो बारा मोजां नङा देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां खामानियाव मुखुब थानांनानै मेंनाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिया नाख्रेबनो नाजागोन मोनायाव उन्दुनो ओंखारनाय नङा सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां बोसोन मोनगोन गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां
अब्लाबो गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। जेरावबो इनभेस्टमेन्ट दाखालाम। फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। गुबुननो अनसुंथाइ होनो हायोब्ला गावनि गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोदान आरो गोथों साननो रोंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो रंजा खुसियै बाबेनलांगोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। नखराव एना एनि फैनो हागौ। देहाया लोरबां जागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांनानै देहाखौ मेंनाय मोनगोन। मोनायाव उन्दुनो ओंखारनाय नङा। रांखावरिया बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजांद्राय नङा। खहा जानायनि सम्भाबना दङ। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजागोन। सुथुरा सोरगिदिं बांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बांद्राय बुङैयानो गाहाम जागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ रमान्टिक जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो आरो रंजा खुसियैनो बाबेनलांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नखराव बिदा फंबायजों एना एनि फैनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। अदेबानि बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। बिमा बिफानिफ्राय मोननाय धोनखौ मोजां आरो सैथोजों बाहायनो नाजा। नङाब्ला इयुनाव खहाया बांगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा बाख्नायजागोन। लोगोफोरनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो आरो खुसिनि गेजेरजों बाबेनलांगोन। दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।